Hai लोगोफोर आरो मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै आं नोंथांमोनखौ लांगोन आखाइ नोंनि गान शुटिं जानाय जायगायाव Are you comedy me? नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था जोबोर इन्टारेस्टिं जानो थांगासिनो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दिनै रबिबार नालाय बिनिखायनो जामा एसे खम नङाब्ला जा जाम जायोना बिनिखायनो रबिबार नायनानै बेरायनो ओंखारनांगौ आरो बेखिनि एरियाखौ गुवाहाटी चर बाजार बुंजायो चर बाजार अफ गुवाहाटी जेराव जों थांगासिनो जोंबो मोनथिया नालाय ओमफ्राय गुगल मेपनि हेल्प लानानै थांगासिनो आरो 7 मिनिट दंबावो चलो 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 Few minutes later. फाइनाली जों जायगासिम मोनफैबाय माने जायगाखौ बेलि भिउ होनना बुङो आरो माने बेलि भिउ होननायनि ओंथि दङ माने जेब्ला बेयाव साना हाबो अब्ला माने बेनिफ्राय नायनो जोबोद समायना नुयो आरो सान हाबनायखौ माने एकदम बरियानो नुयो नोंथांमोननो आं दिन्थिगासिनो बेनो जायगाया बारा गिदिर नङा फिसायानो थेवब्लाबो मोजां नांदों आरो फैनानै साफा आरो दैमानि सेरावनो दङ दा सानजौफु सम नालाय बेनिखायनो मानसि खम नोंथांमोना फैयोब्ला मोनाबिलियाव फै बै सान हाबनाय समाव जोबोर मोजां भिउ नुगोन लोगोफोर बे जायगायानोमोन जेराव आखाइ नोंनि लास्ट क्लाइमेक्स सिना सुजुदोंमोन नायना ला नोंथांमोना नाइस जोबोर मोजां समायना जुदि फैनोबा गुवाहाटीनिफ्राय उजान बाजारालागै फै ओमफ्राय बेनि खाथियावनो दङ माने उजान बाजारानो होनना बुङो आरो उजान बाजार ओमफ्राय जुदि नोंथांमोना मोनथियाबा लकेसनाव मारिबानो मोनगोन नोंथांमोना गुगल मेपआव मारिबानो मोनगोन लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं नायनो गुरैयै खावलायगोन बाइकार एसडि ब्लग ओमफ्राय आरो लोगोसे बड' सेलिब्रिटि लाइफस्टाइल होननाय माने इउटिउबनि बागैनो बुंबाय थायो बियो इउटिउबनि बागैनो आपडेट होबाय थायो ओमफ्राय लोगोसे इंलिश मिडियाम होननाय बड' शर्ट फिल्म माने दाखालि आं नायबाय जोबोर मोजां नांगौ नोंथांमोना नाय Thank you.